दैज्लाङाव बोरै जायो ओहो थांनि र' बारलांनि जोंबो हाहैनो हाया गुदुंना Oh my god in summer it's like a hammer wow मोजांथ' बारनो ओइ दाउला हायाबा बारना ओ आंना लंपेन्टआ सिजोबालै बे समाव मबाइला दैयाव गोलैना होनांगौनो आरो सेस हा मोजां नुदों नोंथांखौ वाव बारनोबो हाया मानो बेलथाया मानो उल्था बारहाय लांलाय कौन है ये लोग कहां से आते हैं बिथाङा साइकेल लाबोदों हिनजावफोरनि हाबा जाखानायबाबो हिनजावनि लबथार बिथाङा सिख्लाफोरनि साइकेल बारनायाव बिराद एक्सपार्ट बोरायलायनो नैबे सासे बोराय बिराद गुन्दायैबो नहीं